बोराय जानाय खनैखाय गोदै सिख्ला बासोयोमोन दा नै आब'मोना बिराद बुरजा माइ गायदों ओरै खिथावदो आब' नोंसोर मारै नोंसिनि माबाफोरखौ जोङो साबिलगुरि सेल्फ हेल्प ग्रुप जोङो बिदिनो ओरैनोथ' जोङो जिबो दायोमोन दाबाय थायोबो ओमफ्राय दा दैज्लां हिसाबै माइबो गायदों जोङो आदि माबा 20 बिगा बेनिफ्राय नै दाख्लैसोहाय गय फुलिबो गय फिथाइबो जावैदों जोङो गयबो गायगोन एबार गय फुलि गायगोन जोंथ' बिफांखौ गायनो हानाय नङा माला मोनगोन गोबाव नाङो नालाय जों फुलिखौ बानायनानै फाननो सानदों आरो ओमफ्राय दा जोङो जाहाथे बेजोंनो एसे एनै जोङो बिदिनो गामियारिफोर नालाय फिसा फोरोंनाय मानायावबो जाहा नांगौ थाखा फैसा एसे एनै जों बेफोरनिफ्राय जाहाथे हेल्प मोनो एसे एनै जों सहाय मोनलायलायो बिदिनि थाखाय जोङो गोसोखांनानै बिदिखौ मावलायलायो आरो बेल' नङा जों समायथे आसारबो बानायो ओमफ्राय समायथे नाफामबो बानायो बिदिनो फानलायलायो आरोखि दा माइखौ जों गायाखैमोन देग्लायसो गायजेनदों आदि 20 बिगा बयबो गायलायलायो नालाय बारा बुरजाबो गायनो हाया बिदि आरो माने बै सेल्फ हेल्प ग्रुपनि फान्डखौ माने बारायहोनो थाखाय अनेक बायदिसिना बिदि खामानि मावनानै डेभेलप खालामलाङो आरो डेभेलप खालामलाङो जोबोद मोजां जादों बै आब'मोननि माखासे खामानि मावनायफोरा साथा लानाय जायगा थि जादोंथ' माथोना आंना खाथियाव लाखादों अखा हाबा आलियाव लायनो बायो लायलाय लाबोलाय बायो नालाय मानि माइ गायदों मादै नोंसोरो भाइ एथ' बुरजा सेल्फ हेल्प ग्रुपनि सेल्फ हेल्प ग्रुपआ आदि गायदों मादैयाबो नै माइ गायगासिनो दङ बिमाफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बेसे बुरजा गायदों मादै नोंसोरो जोङो 20 बिगासो जागोन आरो आदि गायदों जों सासे मानसिनि 20 बिगासो जागोन जों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बेखौनो दा मावथ'नानै दं आरो ओमफ्राय बिदिनो मा होनोमोनलाय जिबो दायो आगोलबो 2 बोसोर सिगाङावबो देखायखांबाय भिडिअ'आव नुखांजोबखाबाय मानसिफ्रा मोनथाम ग्रुप दङ बदेबारि सेल्फ हेल्प ग्रुप देलायस्रि सेल्फ हेल्प ग्रुप बेनिफ्राय आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुप जों ज'यैनो खौसे जानानै मावो आरो दा मेसेङाव सि दाबाय बे दानानै बिदिनो दानानै फानबाय आरो दा जों 20 बिगासो माइ गायदों आरो आदि सासे मानसिनिफ्राय माने दैज्लाङावहाय माइ गायो ओमफ्राय माइ गायनाय टाइम नङियावहाय जि दायो ओमफ्राय बिदिनो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि माबाखौ जौगाखांहोलाङो आरो थाखाय दा जोङो दा मेसें फैबा आरो सि दाबावगोन जौगाखांनो थाखाय आरो जोङो गयबो गायदों ओमफ्राय मा होनो माबाबो दाउबो लागोन आरो बायदिसिना अनेक डेभेलपमेन्टनि बायदिसिना स्किम सफैयो बेफोरखौ माने मावलांनो नाजालांबाय थागोन आरो
स्किमनि सोमोन्दै दाथ' फैगासिनोबो दङ जोङो बे स्किमा बेखौबो मावलांनो नाजागोन आरो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनिनो नामैनो फैबाय आरो दा सेल्फ हेल्प ग्रुपआबो रेजिस्टारखा ना मादै रेजिस्टार मोनथामबो रेजिस्टार जाखानाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपआ दासान्दियाव जोंनो मोजाङै सोलिलांगासिनो दं आरो जोङो बुंनो थांबा गभर्नमेन्टजोंबो सिनायजाबाय थाखा फैसायाबो बांलांगासिनो बेखौ नोंसोर हिसाबै हरनाय जायो आरो हाग्राबा जाबावनांगौबा बिराद मावहाबावो दाबो खुन्दुंबो थुननो रोंगौ बे आबैया बिरादनो ओंखारफायो जोंना मादैयाबो होनलायबावदो गावखौ नाहरनो हाय बहरा इयो नायजा जों सेल्फ हेल्प ग्रुपनि माइ गायगासिनो दङ हानोसै बारा गोबाव गैला जों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा फैसाखौ बारायहोनो थाखाय जों माइबो गायो गय फुलिबो बानायो आसारबो बानायो नाफामबो बानायो फैसा सुदफोरबो हरो जोङो बेजोंनो फेहेरो गिलावदि जाखायानो याखौ दिनावखौ गिलाबाय मानसि जेनलांजोब्बाय गासिबो जों ज' जानानै सेल्फ हेल्प ग्रुपखौ बिदिनो थाखा फैसा बारायहोनानै जौगाखांहोदों आरो सेराव 5 लाखसो सुद हरो आरो बिदिनो सासे मेम्बाराव 5,000 खरि बारा हरनाय जाया आरो 5,000 10,000सो राननानै मोनलायलायो ओमफ्राय बे गेजेराव आद्रा थानायफोरखौ सुद हरनो दोनफिनो आरो मेम्बारफोरनो सुद हरो 5 लाख 6 लाखसोआ दस्रा मानसिफ्राबो लांफैबाबोथ' मोनो बे आउटआव बांद्राय हरनाय जाया आरो जोंनि मेम्बारफोरनोनो जोङो बुरजा नालाय बिसोरनो लालायलायो खामानि मावनायाव बिथाङानो जाहैबाय सिआरपि नाथाय फुल फर्मआ मारै मोनलाय कमिउनिटि रिसार्च पार्सन सेल्फ हेल्प ग्रुपनि जों माइ गायदों जों फार्स्टआव आरेफ मोनबाय 15,000 आरो बेनिफ्राय जों 10,000 केम्स मोनबाय बेजोंनो जों बारायलांगासिनो बारायलांबाय बिदिनो सिबो दायो थाट सालबो गासिबो जों बेजोंनो बायनानै लाबाय जोंनि गामि आफलागाव बिसिडिसिनि सिङाव थानाय नर्थ बेलगुरि गामिनिनो दतमा ब्लक दतमा आं दतमा ब्लकनिनो आफलागाव बिसिडिसिनि सिआरपि दा एबार नै आब'आ गान खननो नागिरदों माइ गायनायावहाय एसे इन्टारेस्ट जानायनि मोजां खन बाबा जोंलाय सेल्फ हेल्प ग्रुप खुलिनानै मिथिं दावथिनाव सामफ्रामबो ओंखारबाय थानानै गावबागाव बोरायजोंसो रायजालायबाय जादों गायदोलाय सम जोंनि ग्रुपनि थाखा नङाबानो हौवाफ्रा जेबो राहा गैया एखमबा समाव नांलायो खमलायो बहा थाङो फालाय बहा फैयो होननानै बुंजाबायसै जादों बुरिया जादों दे लोगोफोर मार गायदो माइया थाखाय सेल्फ ग्रुपनि ओंखारबाय थानायनि थाखाय रायजालाय लांथारबाय जों बोरायखौ जाहोनोसै माइ गायनाय एरनायनि एसे गान खनलाबायदोंहाय जोङो दे लोगोफोर गायदो माबार थाखा मोननाय गिदिर देरलांनांगौ जोंहा बायदिसिना सिंसन मोननांगौ गायदो माबार सारमोनहा जोंनो हरना हरा सिंसनफोरखौ जों हले गावबागाव न'खराव सेल्फ ग्रुप खुलिनानै बिराद थाखा खामायबाय फिसा फिसौ सहाय खालामबाय दे फरायनाय थानायनि बे सारमोनहा जोंनो मा हरगोनथाय जों जेबो बुजिस'नो हाथारला जों हले गोबाव जाथारबाय सेल्फ ग्रुप खुलिनायानो अननानै एसे मा हरदो सारमोनहा
बाजैया बेलाव गिजाना गियो आं गिजा बेलावखौ दै गोथौआव होथारो आङो गायो गिला गिलि गैथारा मावनानै जानायाव मावबानो मोनजायो जाय मावबानो गलाम जायोना औ रसा नाङो खामला गायो न'आव गायो सोलाबा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो जि दायो माइबो गायो न'आवबो एसे सोलाबा खामला गायो हौवाफोरनि खामायनायखौ नेला एसे सायज' खालामो जोङो हिनजावफोरबाबो ओरैनो थाया हिनजावफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव होनाय हौवाफोरबो दंदेरो मानो गायफैदेरदों आरो नोंसोरलाय हिनजावफोरनि माबायावहाय थारमाने बे गायफैनायनि खारना जाहैबाय थारमाने जोंहा हिनजाव दंबाबो हिनजावफ्रा उन्दै उनला दं नालाय लाखिनांगौ थाखाय जोङो हौवाफ्रानो माइ गायनो हानांगौ थाखाय जों गायफैफानाय जाबाय आरो बे बिसिनि जायगायावहाय गायफैफाबाय आरो जांख्रानिखौ